बेसे गिदिर नाया बेसे गिदिर दे खोन्थालायदो अनै खारबाय अनै बिखुआ अनै होसो हम माबाथ' ना अ माथो नायानो गैया माथो नै बाल्थिङाव ओरैनो बाल्थिं गोजाल'सो एसे मोनसाबाय माथो हनैलाय खारबाय हनै बाब ना हमग्राफ्रा बिराद बुरजा नाखौबो बेसेबां बुरजा मोनदोंथाय दङ दाबो एसे दङ ओइ मासे मोनलायबाय फान्था गेरलाया खासिजोंनो जायालै गेन्दार गाज्रि हमो माथो आंबो ना ना हमनाया आथिंखौसो हमबाय नामालाय बिसोरलाय ओइ आदामोन नोंसोर बे खासि माबा सिङाव मा खालामबाय थादों हा ना हमदों बेसे गिदिर मोनखो नायालाय हाय फाग्लाफोरलाय ना हमनाया बिदिनो जायो बे सोंखांबाय आं नै मा हमदों होननानै बे हाग्रा सिङाव खासि हाग्रायाव आइफना हास्लाबावब्रा केन्जारना ओइ फाग्ला केमेरामेना दैयाव थांबा मा जानांगौ ओइ मोजां हम दा नोंनो जुमायखौ बारा होगोन आं दे ओमफ्राय आमायमोन माबा लान्जाय गोलावफोर मोनाखै नामा नैलाय बे खर'थिं दंखोमा दा बे खर'थिं नाम नागिरफैलाय खर'थिं फाग्लाफ्रा माबा आथिंखौसो हमदों खोमा दा ना हमनायानो थोद बिदिनो जानाय नङालै बे देखायखोसो ना माखौसो ओरैनो ना हमनायफ्रानो आंथ' गिबाय एसे नाखौनो हमनो बायलाय दे बे मोनसेयावनो हमबाय थायो नामा बेलेगाव बास्लायदो हनै खारबाय आयै ना एथ' फिसाखौनो हमनो रोङासै बिसोरो बिराद बुरजालै ना हमग्रायानो लोगोफोर नायग्राफ्रा बिराद बुरजाथार हनै आयौ मलै नोंथां माबायदि मोनदों नोंथां ना हमनानै गरम बोथोराव दे जांख्रिबाव इसेखौ बोरै नुहराखै नामा आंना केमेरा माथो गाहायथार है गोरलैथार नायानो नायालां ओइखौ लाबोलाय खाथियाव नायनो फाग्ला केमेरामेनखौ हामगौ बिदि नोंखौ ना हमनो समायथाराखै एसेबो माबा ओरैनो सान्दुं गोसायाव गेलेबाय थानाय बायदि मोनबाय थादों आरो ना ओइ फाग्ला बैयाव नागिरलाय बैयाव फुख्रिया जा गिदिर ना लोगोफोर ओमफ्राय नाखौनो मासेबो हमनो रोंथारा बिसोरो आं हाबाखैना आं हाबबाथ' बिरै हमबावगौमोन आं हनै मासे मोननायानो माहानोलै
बेखौलाय मा ना होनो माथो गां दंलायलायथारो हनै खमल खात है जोंहा साथामजों खौनो जाहैनोसै